So hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि mwntaibasumatary YouTube चेनेलाव बरायहरनाय थाबाय आरोना लोगोफोर दिनै जोङो दा प्रि बैसागु फेस्टिभेल जागासिनो नालाय कलेजाव दसे बेरायहैनो नागिरदों आरोना रंजाहैसै दसे मोसाहैसै नायदो नोंथांमोना भिडिअआ माबायदि जालाङो जोङो दा न'निफ्राय ओंखारबाय आरोना स' जोङो थांसिगोन थ' नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ मारै जायो दा लोगोफोर थिथागुरिजों बारस'लांसै आरोना ओरै फ्लाइअभारजों थांसै जोङो डाइरेक्ट ओरै ज' जों थांगासिनो आरोना नोंथांमोना नायलांबाय थादो नै दासो थिथागुरि मोनदों आरोना जोङो दा लोगोफोर फैनानै फ्लाइअभार मोनफैबाय आरोना फ्लाइअभार मोनफैबाय जोङो दा थांगासिनो मोनसे आरोना कलेजा बारा गोजान गैला नायलांबाय थादो भिडिअखौ हाबसिगोन आरोना जों दा ओरै फ्लाइअभार गोजौजों थांसिगोन बिदिबा रेलगेट फांथेयो आरोना रेलगेट फांथेबाथाय जा गोबाव 10 मिनिट गाहाम 15 मिनिट गाहाम नेनाङो ओंखायनो जों दा ओरै फ्लाइअभार गोजौजों थांसै आरोना बेयावबो स्प्रे बेकार ओरै होजोब्बाय बैनिफ्राय दा नुनो मोनगोन जों दा कलेज मोनफैबाय आरोना लोगोफोर कलेज मोनफैबाय नै जों दा कलेज मोनफैबाय आरोना बेयावनो दोनदो नों गारिया नैबेयाव पार्किं खालामनानै दोनसै आरोना जोङो दा कलेजाव सफैबाय आरोना कलेजाव सफैनानै जोङो दा दसे जिरायथ'नोसै आरोना रेस्ट लानोसै दाहायनिफ्राय दसे थानानैनिफ्राय स्टार्ट जासिगोन प्रग्रामा A few moments later. Konkono garbaयसो बेयो सुनाय खेला जागासिनो आरोना बेयो सुनाय खेला मानसिफ्रा अच्छा konkono garbaयसो Ayo, dia yang selip, siung jaket, Wait a minute, who are you? Coba
So finally जोङो लोगोफोर एसे रंजाबाय आरोना बैसागुनि नामाव दा जोङो न'आव थांसिगोन आरोना माने मेंबायबो हिसाबै आरो टाइमाबो जाबाय थांसिगोन आरोना जोङो माखासेफ्राथ' मोसागासिनो मा मुवावनो रंजाबाय आरोना एसे रंजानानै जोङो दा न'आव थांफिनगासिनो आरोना लोगोफोर माने गारि पार्किंआव फैबाय नै जों थांसिगोन आरोना न'आव थ' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा कमेन्ट हरबानो जाबाय लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा आरो नोंथांमोनहा गाबोन बावखुंग्रियाव सोर सोर गाखोफैबानो जाबाय जोंबो थांगोन गाखोहैनो स' आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदों जानांगौ बैसागुनि रंजानायखौ स' बाय बाय लोगोफोर बेखिनि नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन